खुलुमबाय आं निपुन बर'। सिफुंजों माबायदि सारेगामा हिन्दुस्तान क्लासिकेल मिउजिक दामनो हायो बेखौ दिन्थिनो थाखाय आं आखायाव लादों। जायफोरानोखि सिफुं दामनो गोसो सानगासिनो दङ गोसोआव, बिसोरो बिसोरनि थाखाय नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय। मोजां मोनदों गाज्रि मोनदों मेसेज हो बा मेसेज बक्सआव हो, जाहाथेनोखि आंहाबो भिडिअ आरो बानायनो थाखाय हायो बा बिथोन होयो बा आंनो SMS होयो जे बे मेथाइखौ बोला सिफुंजों देंखोबो बा आरो होबाव बेबायदि मेसेज हो, जाहाथेनोखि आं आपडेट जायो सिफुं दामनायाव। दा जों जागायनोसै। सिफुंजों सा रे गा मा माबायदि दामनो हायो। फार्स्टआवहाय जों सिफुंखौ मिन्थिना लानांगोन। जायफ्रानोखि क्लासिकेल मिउजिक दामगोन बिसोरो इ स्केलजों दामनाय जायो। इ स्केल बेस फ्लुटजों। नाथाय आङो सि मेजरजों दिन्थिनो सानदों। नैबे सि मेजर सिफुं सुलभनाथनि सिफुं, ओमफ्राय तानपुराखौबो आङो सि मेजराव होबाय। दानिया जायफ्रानोखि न'आव दामबाय थायो बा दामगासिनो दङ बिसोरो एडजास्ट खालामना लानांगोन। माबायदि साननै सानथामसो एडजास्ट लानांगोन, जाहाथेनोखि जोंनि गुस्थिनि गेजेराव बारा नैबे माउथ हल होनना बुङो आरो दा माउथ माने खुगानि हल, माउथ हलाव माने मोजाङै हाबो। बेखौ साननै सानथामसो सुखांबाय थानांगोन। सुखांनानै एडजास्ट जालांगोन, जाहाथेनोखि बे बारा बेयाव गासैबो बेयावनो हाबो। मादि हाबो, ओमफ्राय फिंगार एडजास्टमेन्ट, फिंगारखौ एडजास्ट खालामना ला। सानब्रै सानबासो एडजास्ट जानायनि उनाव नैबे भिडिअखौ नायनानै दामनो हासिगोन। माबायदि सा रे गा मा पा धा नी सा बिदि आरो माबायदि सा रे गा मा पा धा नी सा सा रे गा मा पा धा नी सा बिदि आरो जोङो इखौ आर' होनना बुंबाय आरो आर' माने सिंथिंनिफ्राय साथिं थांनाय एसेन्डिं होनना बुंगोन आरो इंलिसाव एसेन्डिं माने एसेन्डिं। डिसेन्डिंबो खालामनांगोन बा आगराव नैबे सा नि धा पा मा गा रे सा। सायाव सा जायोबा नैबे सा नि धा पा मा गा रे सा। बेखौनो सारेगामानि बेखिनियानो दिन्थिबाय।
बेखिनि भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर गोजोन्थों।